बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि बिथां गौरव गगৈ बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव बिथां गौरव गगৈ बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खोथा बुंनानै खोथा लाखिनो हायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथां गौरव गगৈ बिथाङा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंमोन जे गौरव गगैनि सायाव जाखिनि एसआईटी जिरायदों बा एसआईटी दानानै बे समाव पाकिस्ताननि एजेन्ट साजायनो थाखाय बिथाङा नाजादोंमोन। बे नाजानायनि जाखिनि रिपोर्ट बे रिपोर्टखौ बिथाङा आसामनि थागिबि रायजो राजाफोरनो बिथाङा 10 खालाराव होनायनि बाथ्रा बुंथिदोंमोन। नाथाय बे समाव बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे खोथा होनायखौ खोथा लाखिनो हायाखै होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा। আমি তো কথা ৰাখিছোঁ। আমি ক'লো 10 অক্টোবৰত জইনিং 10 ছেপ্টেম্বৰত জইনিং হ'ল। আমি ক'লো প্ৰতি মাহ জইনিং 10 তাৰিখে হ'ব। আমিতো কথা নিজৰ ভেলিউটোক আমি দেখাব লাগিবতো, কামেৰে দেখাব লাগিব। তেওঁ কোনটো কামেৰে নিজৰ ভেলিউটো দেখাইছে। আমিতো নিজৰ কথাৰ পিছত আমি কাম কৰি দেখাইছোঁতো আমাৰ কথাৰ যে কিছু মূল্য আছে। आरो बिथां गौरव गगৈ बिथाङा बुंथिदों जे बे समाव जे कांग्रेस राजखान्थि हान्जाया जेरै खोथा होदों एरैहाय खामानि मावदों। रायजो राजाफोरनो बे समाव आसा जेरै होदों बेबायदिनो हाबा मावदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा। मानोना बे समाव मोनफ्रोमबो एबा दानफ्रोमबो दाननि 10 खालाराव बे समाव कांग्रेस राजखान्थि हान्जायाव जइन जानाय एबा जगदान होनाय हाबाफारिखौ जों लाबाय थागोन बुंनाय बायदिनो थांनाय सेप्टेम्बर दानावबो अक्टोबर दानावबो आरो दा नभेम्बर दानावबो 10 खालाराव कांग्रेस राजखान्थि हान्जायाव हाबनाय हाबाफारिखौ जों लाबाय थादों आरो फैगौ डिसेम्बर दाननि 10 खालारावबो लागोननि बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 10 सेप्टेम्बराव एसआईटीनि रिपर्टखौ रायजो राजाफोरनि गेजेराव बाथ्रा बुंदोंमोन, होनायनि बाथ्रा बुंथिदोंमोन। नाथाय बिथाङा बै समाव फेलें खालामबाय बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया होनानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बाथ्रा बुंदों दे बिथाङा खोथा होनानै खोथा लाखिनो हाया, फेलें खालामग्रा होनानै बाथ्रा बुंथिदों गौरव गगৈ बिथाङा। আমিতো কথা ৰাখিছোঁ। আমি ক'লো 10 অক্টোবৰত 10 ছেপ্টেম্বৰত জইনিং হ'ল। আমি ক'লো প্ৰতি মাহ জইনিং 10 তাৰিখে হ'ব। আমিতো কথা নিজৰ ভেলিউটোক আমি দেখাব লাগিবতো, কামেৰে দেখাব লাগিব। তেওঁ কোনটো কামেৰে নিজৰ ভেলিউটো দেখাইছে। আমিতো নিজৰ কথাৰ পিছত আমি কাম কৰি দেখাইছোঁতো আমাৰ কথাৰ যে কিছু মূল্য আছে, কিছু গাম্ভীৰ্য আছে। 10 ছেপ্টেম্বৰত যোগদান হ'ল, 10 অক্টোবৰত যোগদান হ'ল, 10 নৱেম্বৰত প্ৰথমবাৰ বাবে বিজেপি দলো কৰা নাই। একেদিনে প্ৰতিটো জিলাত আপোনালোকে খবৰ লওক, শ মানুহ আজি কংগ্ৰেছ দলক যোগদান কৰিছে। বেছিভাগ মানুহ বিজেপি দলৰ পৰা আহি আমাক যোগদান কৰিছে। ক'ত হৈছে এনেকুৱা প্ৰায় 8,000 মানুহ একেদিনত। মই সেইকাৰণে এইটো প্ৰগ্ৰাম ল'বলৈ হ'ল। ইয়াৰ আগতে যিমানবোৰ যোগদান কাৰ্যসূচী আমি কেন্দ্ৰীয়ভাৱে গুৱাহাটীত কৰিবলৈ আৰম্ভ কৰিছোঁ। ছেপ্টেম্বৰত গুৱাহাটীত কেন্দ্ৰীয়ভাৱে হ'ল, অক্টোবৰত গুৱাহাটীত কেন্দ্ৰীয়ভাৱে হ'ল। কিন্তু তালিকাটো ইমান দীঘল হৈ গ'ল, তেতিয়া আমি গম পালোঁ কি নহয়, আমি ৰাজীৱ ভৱনত জেগা নাপাম, মানৱেন্দ্ৰ শৰ্মাত জেগা নাপাম আৰু এনেকৈ হৈ থাকিলে যোগদানেই হৈ থাকিব। তো সেইকাৰণে একেদিনে আমি 8,000 মানুহৰ তালিকাটো আজিয়ে একেদিনে যোগদান আমি কৰালোঁ। তথাপিও কৈছোঁ 10 তাৰিখ ডিচেম্বৰতো যোগদান কাৰ্যসূচী হ'ব।